खुलुमबाय आं उदांस्रि मोसाहारि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 11 मार्च 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड प्लाम्बिं डे महरै फालिनाय जायो। बुहुमनां प्लाम्बिं साना मोनसे गेजेर हायुंआरि हाबाफारि जायखौ बोसोरफ्रोमबो 11 मार्च खालि खुंजानाय बुहुमनां प्लाम्बिं काउन्सिलजों जुरिजेननाय जायो, जाय समाजारि सावस्रि आरो सुबिदाफोराव प्लाम्बिंनि गोनांथार। बेनि अनगायैबो दिनैनि सानाव 2011 मायथाइयाव जापाननि हनशुनि सा-सानजा बोरिमायाव बांग्रि फैदोंमोन, जायनि जाहोनाव हादोराव गोबां खहा जादोंमोन आरो मोनसे गिख्रंथाव सुनामि जादोंमोन, जाय मोनसे गिदिर परमाणु जाब्रबथाय सोमजिहोदोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो नेशनेल कभिड-19 डे, नेशनेल ड्रीम डे आरो डेबानकिं डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन, बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, एसएससि, आर्मी जीडी, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597, 6900 584714 आरो 9365 1322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।